हेलो लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु धनस्रि इउटुब चेनेल आं गासैखौबो दिनै आरोबाव फिन मोनसे गोदान भिडिअ'आव आंनि राजु धनस्रि इउटुब चेनेलाव गासैखौबो आं बरायनानै थालायबाय लोगोफोर आङो मैया मोनसे बिराद गिदिर जाथाय जादों आरो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे मोजाङै खिन्थिलांनो नागिरदों माने ओरैबायदि खैफोद जाबाय माने बेबो जाहैबाय माने हरनि समाव साननि समावबा एसे बेलेग बाथ्रा जायोमोन खिन्थु साननि समावनिया आलदा आरो हरनिया आलदा जायो बेबो जाहैबाय माने फैयै फैयै आं माने जाय जायगायाव थाङो आं जाय जायगायाव खामानि मावो बे जायगाया आंनि न'निफ्राय माबा जागोन 45 किल'मिटार गोजान ओमफ्राय 45 किल'मिटार आरो आप डाउन माने 45 मथ'थे 90 किल'मिटारनि गोजाननिफ्राय आङो फैनानै मोनानानै माने बारा गोजान गैथारलामोन आरो न' मोननो खमसे खम न'आव मोननो आङो 2 किल'मिटारसो दंबायमोन बै गेजेराव मा जाहैबाय माने आंनिया गारिया मोनसे माने अबस्था गैयै जाबाय आरोखि ओमफ्राय बेयो मानि थाखाय जादों आरो मा जाखो आरो आङो बिनि उनावहाय मा जानानै दिनै बेबायदि माबायाव माने हरदि हरला बेबायदि माने खस्थ' मोननांगौ जाखो नोंथांमोना एसे मोजाङै नायलांदो ओमफ्राय आरो आं बेखौनो सानदों आरोखि बेनिखायनो माने जुदि सोरबाफ्रा जुदि आं बायदि दाजा आरो जुदि जायोबाबो माबायदि जानांगौ आरो माबायदि खालामनांगौ आरो आं नोंथांमोननो नैबेखौ खोन्थालांनोसै आङो माने मा जादोंमोन आरो आं मा खालामनांगौ जादों हरनि समावहाय बेखौ नोंथांमोना नायलांग्रोदो बिनि उनाव आं लास्टआव आरोबाव नोंथांमोननो माखासे खोथाखौ आं खोन्थाबावगोन थिग आसे लोगोफोर बिदिबा दायो भिडिअखौ नायलांग्रोदो ময়ো এনেকুৱা আইডিয়া নাই নহয় উঠিছেতো ন চকা আছে কিন্তু পাম্পটোহে আছে নাই এইটো অলপ কনফিউজ মই Bunutin kan bunyi kau kok. Ini pajak sih tuh. Di sana. Mari sama no. Ini oleh seperti ini kita. Senang ni mari sama. Mana ini? Ya tu di bola ini. Orang mulut kan. Orang orang. Cantik mari kau. Apa? Itu yang kita. Awal ni tu. Dia ni. Tahu itu yang kita. Ini ni bawa mungkul bawa. Kari kamu sudah bawa di kostum noke. Hawa buku ya mun. Hah? টানকে মাৰিবলগীয়া হৈ যায় স্পীডত যায় তো টাকাটো থাকে ন ফাইল চাইল আছে বুলি মই এইটো হাৱা দি দিয়া নাই Insyaallah.
नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा बे जाहैबाय हरनि समावहाय ना नों माने खुनु मेकारनिक मोनो ना नोङो सोरनिबा न'आव नों फोजानानै बा माबा बेफोरबायदि नों हेल्प मोनगोन बेखौ एसे साननांगौ लागा आरो जुदि नोङो गोजान जायगा बा असिनाखि जायगा मोनब्लाथ' नोंथ' एसे उसुबिदा जागौमोन नङा होमबा बेखायनो आङो बयखौबो खावलायदों आरोखि खिन्थु एक्सपायार साखा सोबनांगौ थाखायो नङा होमबा बे एक्सपायार साखाखौ जोङो हदाय माने चेक खालामनानै लानाया मोजां आरोखि आं दिनै मोननायाव आरो मानो होनना बुङोबा आं सानबाय माने खेबसेल' होनानै दोनबाय ओमफ्राय आरो बिदिनो फाइलबो थाबाय आंनि माबायावहाय आं उनावनो लाबाय थाखायो आरो ओमफ्राय सानबाय फाइलखौ बेसेबां बोथ्रोबाय थानो होननानै सम माने बिदिनो हावा चेक खालामबा बेखौबो होफालांबाय थाखानांगौ ओमफ्राय आं सानबाय माने आलसिया मानसिया माने गावनि आलसियानि थाखायनो बे जाथाया बेबायदि जानांगौ जाहैबाय आरो बेनिखायनो आं सानदों आरोखि माने सोरबाफ्रा जुदि मालाबाबो माने एक्सपायार साखाखौ एसे मोजाङै थाल लाबाय था आरो सम माने हावाया दंना गैया बेखौ एसे मोजां चेक खालाम होमबाना नोङो अट'मेटिकलि नोङो माबा मोनसे जाबाबो नों माने खस्थ' मोननाय नङा आरोखि बे जाहैबाय आंनि माने बिराद गिदिर एक्सपिरियेन्स बेखायनो आङो सानबाय आरो हरनि खोथा जुदि माबाबाथ' फैनो होनबाबोथ' फैनो हाला जेनेबा खाथिखायसो आं माने न'नि गावनि वाइफखौ लेंहरनानै मा जाहैबाय लेंहरनानै ओमफ्राय साखाखौ खुलिबाय जायनाव आं गारिखौ सोदोंमोन बेनाव माने चाइनिस फार्म दंमोन बेना माने फार्मा एसे गाज्रि बुस्थुआ ओंखायनो माने माबायाव हाबदिया साखायाव फार्मा हाबाखै आरो ओमफ्राय फैनानै जोंहा सासे इयाव बिसालथे दं सासे बे माने साइकेल मेकारनिक आरो बाइकबो बानायखायो आरो अलरेडि बेनाव आङो स्कुटिखौ बिहरनानै हिन्जावनाव ओमफ्राय स्कुटियाव सोनानै लाबोबाय साखाखौ ओमफ्राय सोनानै लाबोनानै बिसालथेनाव फोजाफैबाय हरनि 10ता साराय 10ता जाबायमोन आरो साराय 10तासोआव बिथांमोनहाबो उन्दुजोब्बायमोन फोजानानै ओमफ्राय हावा सावाखौ सोनानैसो ओमफ्राय आखौ ओजों लांफिननानै साखाखौ लागायनानै लाबोफिननाय जादों आरोखि ओमफ्राय बेनो जाहैबाय बिराद गिदिर आंनि थाखाय एक्सपिरियेन्स आरो आं बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा बा सोरबाफ्राबो जुदि आं बायदि दाजा ओंखायनो माने बै मोनसे साखाखौहाय हदाय हावा होनानै ला होननानै आं बेखौनो खावलायदों आरोखि बयखौबो ठीक आसे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखोना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजाव नायदों बिथांमोनहाबो हाजासे फल' खालाम आरो शेयार खालामना हो जाहाथे बयबो माने आंनि चेनेलखौ नायनानै ग्र' खालामो आरो आं फैबाय थानाय समाव बिदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हायो ठीक आसे लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय